दिनैहाय जोंनि आबौ उस्ताद कामनि कुमार नार्जारिनि 99थि जोनोम सान बिथांनि जोनोम सानाव नैबे जोंनि बिरनाखाता ओनसोलावहाय बिरनाखाता गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय बड'लेण्ड जे नब्लां दङ सायनासालि दं बेयावनो बिथांनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे जोंनि फिथिखा थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम जयै आरो जोंनि बिरनाखाता मौजानि रायजो राजाफोरखौ लानानै बिथांनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे मोनसे सावराय बेंखन मेल बिथांमोना खुंदों। बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि गौथुम ज' नांनानै बर' माहारिनि गेदेमा सुबुंफोरनि सायाव रिसार्च प्रजेक्ट मोनसे लानानै 6 दाननि 1 बोसोरनि रिसार्च प्रजेक्ट लायै बिथांमोननि जिउ आरो बिथांमोननि मावलांनाय हाबाफोरनि सायावहाय रिसार्च खालाम गांसे गिदिर बिजाब दिहुनबोबाय थादों। गिबि प्रजेक्टआ बिथांमोना प्रसेनजित ब्रह्मनि सायाव लादोंमोन। बिनि उनावहाय बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जिउ खौरां आरो मावलांनायनि सायाव बिथांमोना लादोंमोन। बिनि उनाव बिथांमोना सला उस्ताद मुंनि सासे सुबुंनि सायाव बिथांमोना लादोंमोन। दा फैनानै बिथांमोना उस्ताद कामनि कुमार नार्जारिनि जिउ आरो बिथांनि मावलांनाय हाबाफोरनि सायाव रिसार्च प्रजेक्ट लानानै बे रिसार्च प्रजेक्टआ जोबखांनानै गांसे गिदिर बिजाब बिथांमोना दिनै बेखेवगोन। दा बियो जोंनि बर' माहारिनि जे जारिमिन आरो सोदोमस्रियाव बिथांमोननि मावनाय रिसार्च प्रजेक्टआ आरो बिथांमोननि दिहुननाय जे बिजाब बियो अरायबो जोंनि बर' थुनलाइनि बाख्रियाव बिहोमा होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। आरो बिथांमोननि प्रजेक्टआव आङो खेंसालियायै माने बिहोमा होबोबाय थानो मोननानै मदद होबोबाय थानो मोननानै आं गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। जेब्लायबो बिथांमोना जे प्रजेक्टफोरखौ लादों आङो आन्दोआव थानानै बिथांमोनखौ मदद होबोदों आरो बे रिसार्च प्रजेक्टफोरखौहाय मावफुं बिथांमोनानो गासैबो दायथ' लानानै मावजोबदों। आं गोजाननिफ्राय बिथांमोनखौ मदद होनो हानानै आं गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां सानदों। आरो दिनैबो आबौ उस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि जोनोम सानाव बिथांमोना जे बे रिसार्च प्रजेक्टखौ फोजोबनानै साबना हामना गांसे बिजाब बिथांनि जिउ खौरां आरो बिथांनि मावलांनाय हाबाफारिनि सायाव जे बिजाब दिहुनदों बे जोबोद बाख्नायथाव खामानि जादों। आं फिथिखा थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार साख्रिआवला गौथुम मोननैबो आफादखौ आं गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे आबौ कामिनि कुमार नार्जारिनि 99थि जोनोम सानाव आं बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि जिखिनि क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा हानजानि जा हाबाफारि मावबोनाय नोंथाङा खेंसालियायै एबा मदद होबोदों। दा बेबायदिनो बर'नि माखासे लेजेन्डारि हिर'सफोर दङ। बिथांमोनखौबो जों बेबायदि गोसोखांनानै बा बिथांमोननि सायाव सावरायनांगौ दङ। दा बे बेलायावहाय नोंथाङा एसे ससियेल वार्कार बा राजनितिनि सासे दैदेनगिरि हिसाबै हाफुंजोबा बेबायदि बेलायाव सरकारा माबायदि खामानि मावनांगौ होननानै सानो? जे दिनैसिम बिथांमोना रिसार्च प्रजेक्ट क'क्राझार साख्रिआवला गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि गौथुमा जे रिसार्च प्रजेक्टफोर लाबोदों आं खेंसालियै जे बिथांमोनखौ मदद होबोदों बेयो खुनु सरकारि मदद नङा। आंनि बेक्तिगत आंहा जिहेतु बे फिल्डआव जोबोद इन्ट्रेस्ट दङ। आं आरो गोबां खामानिफोरजोंहाय बेस्थ' जानानै बेफोर खामानिखौ आं मावनोबो रोङा आरो आं मावनो थाखाय समबो गैया आंहा। गतिके बिथांमोना बे खामानिखौ मावनो गोरों जेरैबो बिथिं आखा फाखा आरो जोबोद माने बुंनो थाङोबा रोंगौथि गोनां सुबुंफोर। प्रफुल्ल हाज'वारि सारनि दैदेननायाव गोबां जे क'क्राझार साख्रिआवला गौथुमनि सोद्रोमाफोर लोगोसे फिथिखा थुनलाइयारि गौथुमनि सुबुंफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंदों। दा आंल' नङा बर' माहारिनि जायफ्रा माने बेबायदि हेफाजाब होनो हानाय केपासिटि दङ। सरकाराव थानाय जा सरकाराव थायै सुबुं जा जायहा बेबायदि केपासिटि दं बेफोर गेदेमा सुबुंफोरनि जिउ खौरांजों लोगोसे बिथांमोननि मावलांनाय हाबाफारिखौ जुदि जोङो थुननानै दोननो हायोबा बेखौ बुथुमनानै बिजाब महराव दिहुननानै जुदि दोननो हायोबा बियो जोंनि थुनलाइनि बाख्रियाव मोनसे गोग्गोम मोनसे खामानि जागोन होननानै आं सानो। आरो इयुनाव आङो जेसेबां हायो आं माने खेंसालियैबाबो मदद होलांनो नाजालांबाय थागोन। आरो जायफ्रा गोसो गुदुं सुबुंफोर दं
बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिफ्राव मदद होलाङो। मानो होनबा थांनानै थानाय समाव जोङो जेसेबां हायो मावलांनांगौ। जिउआ बारा गोलावथ' नङा, जेसेबां सम जिउआ दङ अब्लासिम जिखिनि जों हायो बेखौ मावलांनो जुदि नाजायोबा मोजां जायो होननानै आं सानो। गोबां मानसिफोर रंजा बाजायै बा बेबायदिनो नाङा बाङा खामानिफ्राव रां रुफा गारनानै समखौ माने आदानि खालामो। दा नैबेबायदि खामानिखौ जुदि जडिस' जानानै एफा एनै जों जा रां आरजियो बेफोर खामानिखौ बेफोर हाबाफारिफ्राव एसे जुदि जों अनसुंथाइ हरोब्ला जोंनि थुनलाइयाबो जौगागोन, जोंनि जारिमिना गोजोर जागोन, जोंनि हारिनि सोदोमस्रिया जौगागोन आरो मुलुग दरबाराव जोंनि जे सोदोमस्रि आरो जोंनि सिनायथि बियो गोसारगोन होननानै आं सानो।